लोगोफोर नोंथांमोन आं दिनै जोंनि आसाम सरकारनि केबिनेटआ फोसावनाय मोनसे बाथ्रानि सोमोन्दै बुंनो लादों आरो बे फोसावथाया सोलोंथाइजों लोब्बा गोनां फरायसाफोरजों लोब्बा गोनां आरो बेयो गार्ल्स स्टुडेन्टफोरनि थाखाय जोबोर मोजां गुड निउज होननानै आं बुंगोन। आसाम सरकारनि केबिनेट डिसिसना मा बेखौ नोंथांमोना थारैनो निउसाव नुखाबाय जाजोबनांगौ आरो हिनजावसाफोरनि थाखाय बे माबायदि गुड निउज बेखौ नोंथांमोना बुजिगोन आरो मुख्यमन्त्री बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बादिब्ला बे जि आसनि स्किम बे स्किमा हिनजावसाफोरखौ बा गार्ल्स स्टुडेन्टफोरखौ थाब हाबा जानायनिफ्राय होबथानाय बा चाइल्ड मेरिजखौ होबथानो थाखाय बे स्किमखौ लानानै फैदों। माने बे स्किमनि थ्रुयै गार्ल्स स्टुडेन्टफोरखौ जायफोरा हायर सेकेन्डारि फरायगोन जायफोरा कलेजाव एडमिशन लागोन जाय BA एडमिशन लागोन BA BCom जि बुङो जाय पोस्ट ग्रेजुएट एडमिशन लागोन बिसोरनि थाखाय बुंदों बे बाथ्राखौ। स' बिसोरखौ माबायदि राङारि मदद होनानै बिसोरनि फरायनायखौ कन्टिनिउ खालामबाय थानो हायो जेन रांनि आंखालाव बै हिनजावसाया हाबा जानो गोनां जाया जेन रांनि आंखालाव बै हिनजावसाया हाबा जानो गोनां जाया। स' बे स्किमनि मुङा जाहैबाय मा मुख्यमन्त्री निजुत मयना स्किम 2024 बेवहाय केबिनेट डिसिसन लादों आरो बेयो थारैनो अक्ट'बरसोनिफ्राय बेयो लागु जागोन आरो जोबोद थाबैनो लागु जागोन। बेनि जि फर्म डिस्ट्रिबिउसन बेयो जुलाइ आगस्टआव सोलिगोन। जुलाइ आगस्टआव बेखौ फर्मखौ रानगोन आरो मोनसे पर्टेलबो खुलिगोन मुख्यमन्त्री निजुत मयना स्किमनि मोनसे पर्टेल थागोन। बे पर्टेलनि थ्रुयैबो मा खालामनो हागोन जोङो फर्म फिलआप खालामनो हागोन अनलाइनबो खालामनो हागोन आरो बे कलेजफोरावबो थांगोन स्कुलफोरावबो थांगोन आरो बिनि थ्रुयैबो बेखौ मा खालामनो हागोन फर्म फिलआप खालामनो हागोन आरो बेवहाय प्रिन्सिपाला बा हेड जि टिचार थायोना बा प्रिन्सिपाल होनना बुंबाय बै प्रिन्सिपाला मा खालामगोन बेवहाय सिगनेचार खालामगोन नाथाय प्रिन्सिपाला गोसोबादि बै फरायसाखौ बे मोनगोन बे मोना बेखौ खालामनो हानाय नङा बेबायदि बुंदों। स' बेंक एकाउन्टआबो जायखिजाया बेंकनि एकाउन्ट जाबानो जागोन होननानै बेबायदि बुंदों मुख्यमन्त्री बिथाङा चिफ मिनिस्टार बिथाङा। बै आसनिया मा बेखौ नोंथांमोन आं एसे खिन्थानो सानदों। हमनानै ला सासे फरायसुलिया क्लास 10 पास जाबाय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव एडमिशन लागोन। एडमिशन लायोबा बिसोरनो मा होनाय जागोन मोनफ्रोमबो दानाव 1000 1000यै रां होनाय जागोन मोनसे राङारि अनसुंथाइ होनाय जागोन आरो 1000यै मास मोनसेयाव। नाथाय बाथ्राया जाहैबाय बेवहाय मोननै मासखौ केन्सेल खालामनाय जादों जुन आरो जुलाइ। बे जुन जुलाइनि बादै 10 मान्थ थागोन नङा होमबा मोनसे बोसोराव 12 दान थायो बै 12 दाननि मोननैखौ गारबाय 10 मान्थ बै 10 माखौ मा मोनगोन 1000यै मोनबाय थागोन डेट मिन्स 10,000 मोनगोन आरो बेबो मा तारिखआव मोनगोन बेखौबो खिन्थाखादों मोनफ्रोमबो दाननि 11 खालार खालि बै अनसुंथाइखौ होनाय जागोन डाइरेक्ट मा जागोन बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनाय जागोन फरायसुलिफोरनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै मा खालामगोन ट्रेन्सफार खालामगोन। बे जाबाय जायफोरा हायर सेकेन्डारि फार्स्ट इयाराव एडमिशन लायो बा जायफोरा फार्स्ट इयारनिफ्राय सेकेन्ड इयार ओरै मोनलांबाय थादों बिसोरनि थाखाय जागोन बेयो। आरोबाव जायफोरा 3 बोसोरारि एबा 4 बोसोरारि ग्रेजुएसन खालामदों बिथाङा ग्रेजुएसन होनना बुंदों बै ग्रेजुएसन जायफोरा खालामदों बिसोरनि थाखाय मा होनना बुंदों 1250 रां 1250 टका 1250 राङै मोनफ्रोम दानाव होनाय जागोन आरो बेवहाय माखौ एक्सक्लुड खालामनाय जादों जुन आरो जुलाइखौ एक्सक्लुड खालामनाय जादों। जेनेरेलि जुन आरो जुलाइआव गोबां बन्द थायो बेनिखायनो बेखौ बे मोननै दानखौ एक्सक्लुड खालामनाय जादों। दैट मिन्स बिथांमोनाबो मा 10 माननि थाखाय मोनगोन बे अनसुंथाइखौ। जायफोरा बिनि उनाव माने ग्रेजुएसन जानायनि उनाव जायफोरा मास्टार डिग्री खालामदों बै मास्टार डिग्री खालामनाय फरायसाफोरनि थाखायबो जायफोरा फार्स्ट सेमिस्टार फार्स्ट इयाराव एडमिशन लागोन बिसोरनि थाखायबो मोनफ्रोमबो दानाव 2500 राङारि अनसुंथाइ होनाय जागोन 10 मानि थाखाय मोनसे बोसोराव 10 मा थागोन बेबायदि बिथा बुंदों। नाथाय जायफोर फरायसाफोरा जायफोर ब्रिलियेन्ट स्टुडेन्टफोरा स्कुटि मोनगोन बै फरायसाफोरा बेखौ मोननाय नङा। नाथाय बेवहाय मोनसे क्राइटेरिया दं मा जुदि बै फरायसाया आंनो स्कुटि नाङा बेबायदि मोनफ्रोमबो दाननि बेबायदि मददखौ नांगोनबा बियो स्कुटिखौ केन्सेल खालामनानै बे मुख्यमन्त्री निजुत मयना स्किमनि थ्रुयै जि मोनफ्रोमबो दानाव रां होनाय जागोन बेखौ आजावनो हागोन। बे स्कुटि होनाया सोरनो होनाय जायो नोंथाङा मिथिगौ जायफोरा हायर सेकेन्डारियाव फार्स्ट डिभिजन मोनदों बिसोरनो होनाय जायो। सरकारा मोनसे डिसिसन लादोंमोन मा 75% होगोन नाथाय बे बाराव इलेक्शन जाना थांनाय समाव मा जाबाय जिहेतु कड अफ कन्डाक्ट सोलिबाय बै समाव बिनिखायनो बेखौ फोसावनो हायासै बिनिखायनो सरकारा मोनसे थांखि लाफिनबाय जि केबिनेट डिसिसन दिनै नोंथांमोना नुदों जायखौ निउसाव बे डिसिसन बादि मा 60% मोननाय हिनजावसाफोराबो स्कुटिखौ मोनसिगोन। स' गार्ल्सफोरनि थाखाय बेयो
जोबोर बल्ले बल्ले होननानै आं बुंगोन मोननैसो क्राइटेरिया दङ बै क्राइटेरिया बादियै मा सोर मोननाय नङा बेयाव बुंनाय बादिब्ला ओरैबायदि मोनसेयाथ' स्कुटिनि क्राइटेरिया थाबाय मोनसेया जाहैबाय जायफोरा एमएलए एमपि माने पलिटिक्सजों लोब्बा दङ जाय विधानसभा बा लकसभा राज्यसभा बेबायदिजों जाय लोब्बा दङ जाय संसद जायफोरा विधायक जायफोर एमएलए जायफोर एमपि बिसोरनि गथ' गथाया बेखौ मोननाय नङा बेबायदि थोंजोङै बुंदों चिफ मिनिस्टार बिथाङा आरो प्राइभेट कलेज प्राइभेट इनस्टिट्यूटफोरनि फरायसाफोरा बे स्कपखौ मोननाय जानाय नङा नाथाय जायफोर फरायसाफोरा भेन्सार कलेजाव भेन्सार स्कुलाव फरायो बिसोर बे सुबिदाखौ मोननाय जागोन बेबायदि बुंदों बे जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि फोसावनाय आरो बेल' नङा हमनानै ला सासे फरायसाया फरायफुबाय थानाय समावनो हाबा जाबाय बा ड्रप आउट जानायफोराबो बेखौ मोननाय नङा बिथांमोना रिनिउवेलखौ मोननाय नङा जेब्लासिम बिथाङा फरायबाय थादों बै फ्रेसखौ मोनगोन नाथाय उननिखौ बिथाङा मोननाय नङा रिनिउवेलखौ मोननाय नङा बेबायदि बुंदों आरो जायफोरा डिग्री फरायबाय थानायाव हायार सेकेन्डारि फरायबाय थानाय समाव हाबा जायो बिसोरो बे स्कपखौ मोननाय नङा नाथाय जायफोर फरायसाफोरा पोस्ट ग्रेजुवेट खालामबाय थादों बिसोर हाबा जानायफोराबो बे स्कपखौ मोनगोन नाथाय बाथ्राया जाहैबाय सासे फरायसाया रेगुलार नंगौना नङा हाबा जाबायना जायाखै बेनि गासैबो रिपर्टखौ सोर मोनगोन सोर मोना बेनि गासैबो रिपर्टखौ प्रिन्सिपाला सरकारनो जनायनांगोन बे दायित्वआ प्रिन्सिपालनि आखायाव थागोन बेखौ रोखायै बुंदों चिफ मिनिस्टार बिथाङा सासे फरायसाया ड्रप आउट जाबायना कलेजाव फैनो गारबायना गाराखै फिन एडमिसन लादोंना लायाखै बेबायदि गोबां आरो जायफोरा ड्रप आउट जाबाय बिसोर मोना होनदों थोंजोङै देट मिन्स ड्रप आउट जानायनि उनाव ड्रप आउटनि मिनिङा मा जाय फरायनो गारबाय जायखिजाया जों दासिम मिथिनाय बादिब्ला मा जायफोर फरायसाया ड्रप आउट जाबाय बिसोर बे सुबिदाखौ मोननाय नङा जायफोरा इरेगुलार बिसोरबो बे सुबिदाखौ मोननाय नङा जायफोर कलेजावनो फैथारा बिसोर बेबादि सुबिदाखौ मोननाय नङा बे बाथ्राया रोखा माने जायफोरा ड्रप आउट जाबाय बिसोर रिनिउवेलखौ मोननाय नङा फार्स्टआव एडमिसन लानाय बोसोराव बेखौ मोनगोन थारैनो नाथाय बांद्राय जुदि एबसेन्ट थायोबा मोनाबो जानो हागौ बे स्कपखौ बिदिब्ला बाथ्राखौ नोंथांमोना थारैनो बुजिबाय जानांगौ जे सोर मोनगोन सोर मोना माबायदि मोनगोन माबायदि मोना बेनि जि फर्म फिलआप बे स्टार्ट जागोन जुलाइ आगस्टनिफ्राय बेबायदि बुंदों आरो बिनि सिगांनो मोनसे मा फोसावथाय हिसाबै मोनसे मेल खुंनाय जागोन होनना बिथाङा बुंदों बे मेलनि थ्रुयै मोनसे माने मटिभेशनेल प्रग्राम बादि आरो मोनसे मेल खुंगोन मिटिं खुंगोन बे मिटिंखौ खुंनानै बेखौ फोसावनाय जागोन आरो बेनि फर्मखौबो राननाय जागोन आरो बेखौ पर्टेलनि थ्रुयैबो मोनगोन बबेबा कलेजाव हमना ला सासे स्टुडेन्टआ बै फर्मखौ मोनाखिसै अब्लाबो नाथाय बै पर्टेलनि थ्रुयै बेखौ मोनगोन जे प्रिन्सिपालनि खाथियाव बा कलेजनियावनो आखाइ फोलावबाय थानो गोनांथि जानाय नङा बेखौ पर्टेलनि थ्रुयैबो अनलाइनबो बेखौ फिलआप खालामनो हागोन बेबायदि रोखायै फोसावदों हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आरोबाव मोनसे बाथ्रा बुंबावदों प्रिन्सिपालनिथ' साइन थागोनानो बिमा बिफानिबो साइन नांगोन बेबायदि आं बुंनाय बायदि मोनदों आरो लोगोसे बेल' नङा मा जागोन बेवहाय जेबो इनकाम स्लेबनि खोथा गैया खालि विधायक आरो संसद माने एमएलए आरो एमपि फोरनिल'सो गथ' गथाय जानो नाङा बाखि सबनियाबो सोलिगोन साख्रि मावनायानो जा जियानो जाया मानो सबनिबो गथ'फोरा सबनिबो फिसाजोफोरा बे स्कपखौ मोनगोन आरो बेवहाय जेबो इनकाम स्लेब होनायनि गोनांथि गैया बिपिएल एपिएल जिखुनु बेबायदि जेबो डकुमेन्टेसन होनायनि गोनांथि गैया बेबायदि बुंदों माने बेवहाय जेबो गोनांथि गैया आरो बेफोरनि सबबो बे सुबिदाखौ मोनगोन बेबायदि फोसावदों सरकारा चिफ मिनिस्टार बिथाङा बुंनाय बादिब्ला गिबियाव मा 300 कौटिसो बेवहाय खरसा जागोन नाथाय जोबनायसिमहालागै बेयो जिहेतु 5 इयार्सनि मोनसे टारगेट 5 इयार्सनि उनाव बेखौ मडिफाइ खालामनो गोनां जागोन नामा बेखौ 5 इयार्सनि उनावसो माने फोसावगोन बा 5 इयार्सनि उनावसो बेखौ मा खालामगोन बेनि जि जेंना जेंसि बेफोरखौ मोजाङै रिसार्च खालामनानै नायगोन आरो बै समावसो मा खालामनांगोन बेखौ डिसिसन लागोन केबिनेटआ बेखौ अनुमति होदों बेसे बोसोरनि थाखाय 5 इयार्सनि थाखाय 5 बोसोरनि थाखाय 5 बोसोराव टटेल 1500 कौटिनि खाथि खाला खरसा जागोन बेबायदि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों 1500 कौटि होननानै बुंदों आरो बिथाङा बिनि खाथि खाला खरसा जागोन बे बोसोराव 300 कौटिसो खरसा जानो हागौ होननानै बिथाङा बुंदों मोनसे एस्टिमेट खालामदों मोनसे डाटा दिहुनदों आरो हिसाब खालामनानै जे 5 बोसोर बेसेबां खरसा जागोन 1500 कौटिसो खरसा जागोन बेबायदि मोनसे टारगेट लादों माने बे जि स्किम बे स्किमनि थ्रुयै हिनजावसाफोरा मा जायो रांनि आंखालाव माब्लाबा फरायनो गारो माब्लाबा रांनि आंखालनि थाखाय कलेजाव थांनो हाया बै जेंनाखौ फोसाबनायजों लोगोसे जुदि कलेजाव थांबाय थायोबा जुदि कलेज फरायनायाव जेबो प्रब्लेम जायाबा थारैनो बियो हाबा जानायबो नङा थाबनो मानोना नखरफोरा मा जायो फैसा थाखानि आंखालाव माब्लाबा गावनि फिसाजोखौ थाबनो हाबा हरनोबो नागिरो आरो बेखौ होबथानो थाखाय हाबा जानायखौ एसे गोलाव खालामबावनो थाखाय बेबायदि खालामदों बे जाबाय हिमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथांनि बुंनाय थारैनो बे आसनिखौ जेब्ला लागु खालामगोन लागु खालामनायनि उनाव बे बेसेबां साक्सेसफुल जागोन बेखौ समा खिन्थागोन बे जे 5 इयार्सनि मोनसे स्किम
बे स्किमा थारैनो बेसेबां साक्सेसफुल लानानै फैगोन बेखौ जों समजों लोगोसे नुलांबाय थागोन नाथाय बे बाथ्राया रोखा हिनजावसाफोरनि थाखायथ' बेयो जोबोर मोनसे मोजां दिन होननानै आं बुंगोन कारण जायफोर फरायसाफोरा रेगुलारलि पोस्ट ग्रेजुएटसिम फरायो बिसोर बेसेबां रां मोनगोन नोंथांमोना आइडिया खालाम दिनैनि तारिखाव जायफोर फरायसाफोरा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयाराव फरायो जुदि 10 माह हमोबा नोंथांमोना आइडिया खालाम 10 मान्थ जुदि हमोबा जों मोनसे आइडिया खालामनो हायो मा बेसेबां 10 मान्थ थागोन फार्स्ट इयार सेकेन्ड इयार हमना ला डिग्रीखौ मोनथाम बोसोर फरायदो अब्ला 5 इयार जाबाय जुदि मोनब्रै बोसोर फरायदो होनना हमोबा बेसे जागोन मोनब्रै हमोबा 4 आरो इथिं 2 6 आरो पोस्ट ग्रेजुएटखौ जुदि 2 बोसोर हमोबा बे जागोन 8 मटामटी मा जागोन 8 बा 7 बा 8 इयार्स 7 इयार्सखौ नंबाय आङो 7 इयार्सआव माने बेसेबां मोनगोन नोंथांमोना मोनसे राफ हिसाबनि आइडिया होनि नोंथांमोना आङो हमना ला सासे फरायसाया हायार सेकेन्डारिखौ 2 इयार्स फरायबाय 2 इयार्स फरायबा मा जागोन 1000 बेसेबां जागोन 1000 आव मा जागोन 10000 जागोन आरो जेहेतु 2 बोसोर फरायगोन हायार सेकेन्डारिखौ 20000 जागोन नङा होमबा जायफोर फरायसाफोरा 3 इयार्स डिग्री फरायदों 3 इयार्स सापोज 3 इयार्स डिग्री फरायदों डिग्रीया बेसे 1250 न 1250 डिग्रीया जुदि 1250 बा 10 मान्थआव बेसेबां जागोन 10 मान्थआव 0 मोनसे बारायगोन नङा होमबा आरो 3 इयार्स बा मा जागोन बेखौ 3 दो माल्टिप्लाय खालामनांगोन बेसेबां जागोन 0 0 0 15 थामनै 6 7 3 माने 37500 हमना ला बे फरायसाया बे फरायसुलिया 2 बोसोरनि पोस्ट ग्रेजुएट खालामदों एमए आ बेसे 2500 मोन जुदि 10 जुदि माल्टिप्लाय खालामो मोनसे 0 बारायगोन नङा होमबा मोनसे 0 बारायगोन 25000 जाबाय जेहेतु 2 बोसोर नालाय बेसे जागोन 50000 जागोन आरो 50000 स 50000 ओरै जागोन 5 7 बादो 3 दो 8 दाइनदो नैदो बेसे जागोन 10 जागोन मुंसे मुजौ रोजा अजुत लाख माने 1,07,500 राङारि अनसुंथाइ होगोन माने ओरैबायदि टेकनिकआव होदों सरकारा बेखौ खनसेनो आलासिनो मा खालामदों बेखौ डिभाइड खालाम होदों आरो नङा होमबा डिभाइड खालाम होदों जेन सासे फरायसाया रेगुलारलि जुदि 7 बोसोर फरायोबा बे बेसेबां राङारि अनसुंथाइ मोनगोन बे माखासेखौ मोनगोन आरो 1 लाखनि खाथि खाला मोनगोन आरो बेबायदि जों साननानै लानो हायो स बे स्किमा थारैनो जायफोर फरायसाफोरा जोबोर आंखालनि थाखाय फरायनाया बिसोरनि थाखाय इसेथ' मदद जागोन बे बाथ्रायाबो रोखा बेखौ जों नंखाय होनना बुंनो हाया मुख्यमंत्री निजुत मयना स्किम MMNMS नङा होमबा 2024 स फ्रेन्ड्स नोंथांमोना बेनि मेरिट्स डिमेरिट्सखौ लासै समजों लोगोसे मिथिलांगोन बेवहाय बेसेबां मेरिट दं बेसेबां डिमेरिट्स दङ थारैनो बेसेबां बेयो साक्सेसफुल जागोन बेसेबां बेयो उन्दैयाव हाबा जानाय हिनजावसाफोरखौ होबथानो हागोन बेखौ जोङो समजों लोगोसे नुलांबाय थागोन नाथाय राफलि हिसाबै बेनो जुदि सासे फरायसाया 7 इयार्स जुदि फरायोबा हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्राय हमनानै रेगुलारलि उइदाउट एनि ड्रप आउट अब्लानिया मा जागोन 1 लाख मदद मोनगोन बे 1500 कौटिनि मोनसे स्किम बा बिनिख्रुइ एसे बाराबो थांनो हागोन एसे खमबो थांनो हागोन नाथाय बेखौ 1500 कौटिनि स्किम होननानै बुंदों आरो 5 इयार्स होननानै बुंदों बेखौ बै 5 इयार्सआव मा जाहैगोन बेखौ समाजआ खिन्थागोन 5 इयार्सनि उनाव बेखौ जुदि माबाफोर मडिफाइ खालामनो गोनांबा बेखौ खालामगोन स फ्रेन्ड्स बिदिब्ला बिथांनि जि फोसावनाय स्किममोन बेखौ आंनि रावजों एसे फोरमायनो नोंथांमोन नाजाबाय उन्दै फंबाय बिनानावमोनखौ आं बुंगोन जेनेरेलि बिनानावमोनखौ बुंगोन नोंथांमोना जेन बे स्किमनि जि सुबिदा स्कप बेखौ लानो थाखाय नाजा बे स्कपआ नोंथांमोननि थाखाय जोबोर हेल्पफुल जानानै फैगोन बे स्कपनि थ्रुयै नोंथाङा एसेथ' हेल्प मोनगोन आरो बाकी न'निफ्राय हेल्प लाबाय आरो कमसे कम गारि भाराखौथ' मोनगोन नोंथांमोना स्कुटि लास्लायस्लाय जायफोर फरायसालिफोरा स्कुटि लायो स्कुटियावथ' 70-80,000 नङा होमबा बै स्कुटिखौ लास्लायस्लाय बेखौ लानायानो बेस्ट होननानै आं बुंगोन गोसो लागि फरायसाफोर जायफोरा गार्ल्स स्टुडेन्ट नोंथांमोननि थाखाय बे आसनिया बे बयसफोरनि थाखाय नङा हौवासाफोरनि थाखाय नङा बे थेंक इउ